सिगांथारावनो साफ्रोमबो बड'लेण्ड हालामनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफनिफ्राय गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफखौ दिनै गायसनफैदों। बे तामुलपुर डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफ गायसननायनि गुबै जाहोनानो जाहैबाय माने एनडिएफहा गोबांथार समस्या दङ। एनडिएफआ गोबां समाव गोबां खामानि मावबोदोंमोन, बेनिनो मावनायनि बिनिमयाव गोबांथार माखासे खामानिफोर आद्रा थादों। दा बेफोरखौ दिनै सरकारा खुनु नोजोर होआखै। बेफोरखौ लानानै जोङो गोबांथार सावरायलायनानै जोङो आगोर मोना जादों। बेनि थाखाय बेफोर बाथ्राफोरखौ जेरै सरकारखौ मिथिहोनो हायो बा बेफोर खामानिखौ जेरै सरकारा मावनो हायो बेफोरखौ लानानै इउनाइटेड फरामा मोनथिहोनो थाखाय दिनै तामुलपुर डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फरामखौ दानाय जादों। बेवहाय गाहाय बिबानगिरिफोर सोरखौ सायख'नाय जादों? बेयाव गाहाय बिबानगिरि हिसाबै जों दिनै मोननो हादों। आफादगिरि हिसाबै जों मोननो हादों देंखो राजा बसुमतारी, आरो लेङाइ आफादगिरि हिसाबै जों मोननो हादों सुबुंसा दैमारि, आरो लेङाइ आफादगिरि हिसाबैनो बिपुल दैमारि आरो गुबुन दंबावो। आरो गाहाय नेहाथारि हिसाबै जों मोननो हादों फैलाव बर', आरो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जों मोननो हादों बिजय रामसियारि, आरो गुबुन गुबुन बिदिनो फाइनान्स सेक्रेटारि, अर्गेनाइजिं सेक्रेटारि, बेबायदिनो जोङो माखासे बिबानगिरिफोरखौ जों मोननो हादों। गासै तामुलपुर डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफआ 16सा एग्जिकिउटिभ बडि दिनैहाय सायख'नानै लानो हादों। गासै जोङो दासिमाव फ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट, बाक्सा डिस्ट्रिक्ट, सनितपुर डिस्ट्रिक्ट, गुवाहाटी मेट्र' सिटि आरो दिनैहाय तामुलपुर डिस्ट्रिक्ट बेखौ जों दाफुंनानै लानो हानाय जाबाय। दिनै जों बेखौनो लुबैयो एनडिएफहा गोबांथार समस्या दङ। समस्याया दिनै फ्राय मावफुंजायाखै, फिसा फिसौ मोनसे मोननैया मावफुंजादों। केसआव दिनै एनडिएफनि सोद्रोमाफ्रा गोग्लैसोनानै दङ। केसनि थाखाय दिनै एनडिएफनि सोद्रोमाफोरा गोबांथार हा हु रां रुफा नस्थ' खालामनो गोनां जाबाय, मोसौ मोसा फाननो गोनां जाबाय। नाथाय दिनैसिम बिथांमोना जोबथेसालियाव दं। बाहेरायाव थानाय बेसेबांनाखि जोंनि सोद्रोमाफोर दङ बयहाबो मोनफा मोनफा केस दंजोबो। दिनैसिम पुलिस थाना थांनांनो गोनां जायो, दिनैसिम कर्टआव थांनांनो गोनां जायो। दा थाखा फैसा जोबस्रांजोबनायनि थाखाय दिनै जोंनि सोद्रोमाफ्रा गोबांथार दुखु खस्थ'आव दङ, जायनि थाखाय जोंनि सोद्रोमाफ्रा सोरबाया फासि नांनानैबो थैनो गोनां जादों। थिग बिदिनो बेफोरखौहायनो दिनै जोङो सरकारखौ खावलायनो लुबैयो बेनि फारसे। एनडिएफहा थांनाय समावबो जेबो गैखायामोन, फैनाय समावबो दिनै जेबो गैया। दिनै जाय बिथांमोना सरकाराव दङ, जाय बिथांमोना दिनै सिस्टेमाव दङ, बिथांमोना जेन एनडिएफ सोद्रोमाफोर बिथांमोनाखि केस बेफोरखौ जेन आखायाव लायो, आरो जेलाव थानाय जे जोंनि आफादगिरि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां दियारनाब्ला सार, बेजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर, बेजों लोगोसे बेसेबांनाखि जेलाव दङ, हाइनास केसाव थानायानो जा नन हाइनास केसाव थानायानो जा, लोगोसे सिबिआइ एनआइए आरो गुबुन गुबुन हादोरावबो दङ, बिथांमोनखौ जेन आनकन्डिसनेलि माने डाइरेक्ट जेन हगारो बेखौ जों खावलायो। बाख्रिनि बेलायावथ' एमअएसआव लिरनाय दङ, बेनि सोमोन्दै दा रायलायगासिनो दङ, नाथाय दिनैसिम बियो मोगथां महराव नुजायाखै। दिनै एकर्ड खालामनानै बोसोरथाम बारलांबाय। बोसोरथामाव जों आसा खालामदोंमोन दे बोसोरथामनि सिगांनो बेफोर खामानिया मावफुंजागोन होननानै, नाथाय दिनैसिमाव जों मोगथां महराव नुनो मोनाखै। जोंल' नङा, साफ्रोमबो रायजो राजायानो नुदों। गासैखौबो बेखायनो जों खावलायदों जेन दिनैहाय जोंनि एनडिएफफोरनि बैसोआ बारानिफ्राय बारा जालांबाय। दिनै गोबाङा बोरायलांबाय, गोबाङा बैसोआव गैला। दा बेफोरो दिनै मा खालामनानै जागोन? बेनिखायनो जों खावलायदों सरकारखौ, जायफ्रा दिनै बिटिआर सरकारखौ सालायनानै दङ, बिथांमोना हानायमानि बेफोर दफाफोरखौ जेन थाबैनो मावफुङो। केस नांना थानायनि सायाव नोंथांमोना मा सावरायदों दासिम?
केसनि बेलायावथ' जोंथ' जास्ट सावरायगारनाय बायदिल'सो जायो नाथाय जायफ्रा सिस्टेमाव दङ बिथांमोननि सायावसो जागोन जोंथ' बुंनांगौखौ बुंबायानो थादों बिथांमोनाखि साबैसे लिस्ट साबैसे मानसिनि सोद्रोमाफोरनि लिस्ट बिदों बिथांमोननि लिस्टखौथ' जों होजोब्बाय गासैबो बिनायमानि जों होजोब्बाय नाथाय मावग्राफ्रानो मावा दा बिथांमोनखौ दिनै जों बुंनो हमोब्ला बिथांमोना जोंखौ गाज्रि मोनो जोंथ' उफाय गैया बुंनांगोन केसनि सोमोन्दै दिनैसिम जायफ्रा नन हाइनियास फ्राय 200 जनसो मावफुंजाबाय बाखि फ्राय 3000नि बारा केसा दिनैसिमबो दङ बिनि नांनायानो जाहैबाय सिमा बारायनाय दा बिदि हिसाबै सिमा बारायदों दाख्लै डिक्लेयार होदों नाथाय दिनैसिम बाउन्डारिया जेबो जाथ'वाखै जास्ट मोनसे डिक्लेयार होदों डिक्लेयार होनायाव जों जेखि जाया गोजोननाय मोन्दों NDB हिसाबै जों गोजोननाय दङ नाथाय थाबैनो बिनि बाउन्डारियाबो जेन जाफुङो जों बेखौसो खावलायनाय थायो सरकारखौ जोङो जेब्लाबो खावलायबोबायानो थादों NDBनि बेसेबां समयसाफोर दङ समयसा होननानै बुङोब्ला दिनै रायलायनानै फोजोबनो हाया NDBनि जारिमिनाबो जोबनानै थाङा दिनै गासैखौबो जों बुरखांजोबनो लुबैयाखै समयसाखौ जोंनि समयसाखौ गभर्नमेन्टआ गासैबो मिन्थिगा जोबखासिगौ बिटिआर सरकारानो जा आसाम सरकारानो जा गभर्नमेन्ट अफ इन्डियानो जा माने मोनफ्रोमबो समयसाखौ जोङो जेब्लानो सावरायो अब्लानो जों गोसोखां बिलाइ होबाय थायो बे गोसोखां बिलाइयावनो जों मोनफ्रोमबो जोंनि समयसाफोरखौ जों लिरनानै होखायो नाथाय दिनैसिम सरकारखौ दिनै बे गोसोखां बिलाइफोरखौ बबे खनायाव गारसोनानै दोनो जों बुंनो हाया नाथाय दिनैसिम मावनायखौ जों नुवाखै आरो गासै रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैयो जों दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स NDBनि जानानै जे जोंनि गेजेराव गोबांथार गावजों गाव बायदि बायदि मुं सुलायनाय बायदि बायदि बखिलायनाय दिनैनि दिनाव पलिटिक्सखौ लानानै सोरनिबा दुखुआव सोरबा थाङा सोरनिबा हाबायाव सोरबा नुजाहैयो बेफोरबायदिखौ जों नुबोबाय थादों बेनिखायनो इउनाइटेड फराम हिसाबै जों खावलायनो लुबैनाया बेसो NDBआ सिलायनानै नांनाय आफादा मोनसे समाव गावस्रालायदोंमोन गावजों गाव गोबांथार नांलाय खमलाय जादोंमोन नाथाय दिनै सिलायलाग्रा आफाद हिसाबै गावस्रालायनायखौ जाल्दाब जुल्दाब गारनानै दिनै गाव गावजों बिदा फंबाय जुदि थाफैफिननो हादोंब्ला बै रायजो राजानि पलिटिक्सखौ लानानै गावजों गाव एना एनि जानायफ्रा मानोथो मिलायनो हाया जों मिलायजानो लुबैदों साफ्रोमबो रायजो राजाखौ जोङो लुबैयो जे जिखुनु समाव ज' थालायनांगौ जिखुनु समावहाय गावजों गाव मोखां नायलायनांगौ आरो दिनै बर'नि जि समयसा पलिटिक्सखौ लानानै जिखियानो जाया मानो दिनै बर'फ्रा माने गोबां दुखु खस्थ'आव दङ दा बेफोर फारफ्रोमखौ नोजोर बोनानै जोंनि मानसिफ्रा जेन खौसेथि जायो आरो फैबाय थानाय समफ्राव खौसेथि जानानैनो जों जेन आवगायलांबाय थानो हायो बेखौ जोङो माने इउनाइटेड फराम अफ एक्स NDB जानानै जोङो खावलायहरो गोदानै हाथियार लानानै आफाद जोनोम जादों होननानै दिनैसिमथ' जों नुवाखै मिडियाफ्राव दाखालि BNLA होननाय मोनसे माबाया ओंखारदों नाथाय जों सानो बेयो नंखाय दिनैसिम गोदान आफाद जोनोम जादों होननानै रावबो बुंनो हाया दिनै हाथियार लानानै सन्देहसो सासपेक्टसो खालामबाय थादों नाथाय बे सासपेक्ट खालामनायल' नङा सोरबा जुदि गोदान हिसाबै आफाद हाथियार लानानै जोनोम जादोंब्लाबो जों बे एक्स NDB इउनाइटेड फराम हिसाबै जोंहा सापर्ट गैया आरो जों खावलायदों सोरबा जुदि जोनोम जामारदोंब्ला आरो सोरबा थांमारदोंब्ला जोंनि मानगोनां रन्जन दैमारि सारनि नामखौ लानानै जेन बेफोरबायदि आफाद दाया मानो होनोब्ला दिनैनि दिनाव रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां जोंनि लोगोफ्रा जेलाव दुखु खस्थ' सैनानै दंखायो बिथांमोननि नामखौ लानानै आरोबाव जेन गाज्रिसिन खैफोदाव खोलैया जों बेखौ खावलायो लोगोसे NDBनि बेसेबांनाखि एक्स NDBफोर दङ बिथांमोना गोदान आफाद बायदि बायदिफ्राव जेन रावबो बाहागो लाया आं इउनाइटेड फराम जानानै बेखौनो खावलायनाय जायो